खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव सानजौफुनि आदार होनाय मोनसे भिडिअ लाबोलायबाय। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनो होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सानजौफुनि आदार गुन्दै माइरं दाना एसे मिक्स खालामनानै लाबाय। दायो सानजौफुनि आदारखौ मिक्स खालामनानै लाबाय। दायो आंहा सिआरडि जादोंमोन दाउआ। माखासे लोगोफोरा बुंदोंमोन जे हामनायखौ दिन्थि होननानै। थ' आं दिनै आंनि सिआरडि जानाय दाउआ हामबाय। आङो गन्द्रायाव लोगोफोरजों लांनोसै। थ' आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो होननानै भिडिअखौ बानायबाय। लोगोफोर अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर नै आङो सिआरडि जानायाव बे भेन्डक्स मुलिखौनो होनानै मा खालामबाय हामबाय। आङो सानथाम माने सानबा होनाय जाबाय। सानबाजोंसो हामदो दे लोगोफोर, सानथामाव हामाखै। सानबाजों आंनि बे मा बुङो सिआरडि जानाय दाउ बेरामि जो मासे जादोंमोन ना, बियो दा हामबाय। नैबे भेन्डक्सखौनो होदोंमोन आङो। बे मुलिखौ होजोब्बायानो, गैला, फिनिस जाबाय। थ' आं बे मुलिजोंनो सिआरडि जानाय बे दाउ बेरामिखौ फोसाबबाय आरो लोगोफोर। थ' आं नोंथांमोननो दिन्थिनि बोरै माने खस्थ' जाखो, बोरै मोजां जाखो आं बे दाउखौ खोन्थागोन। नै आं बे मुलिजोंनो फोसाबदों आरो नै आं बे खथङावनो दोन्दोंमोन ना, दा बिराद माने खथंखौनो बोखारनानै आं हमनो हालिया आरो ओरैबायदि खारखावनाय मानाय जाबाय लोगोफोर। आं दिन्थिनि नै लोगोफोर फुरा माने माबा जाबाय आरो सिआरडि जायोब्ला नैबेबायदि जाना थाबाय थायो आथिङा। नाथाय बेयो माने माबाबाय, दा थाबायबा बिदि गुवार खालामसिगोन। खिन्थु सिआरडि जायोब्ला बिदि जानानैथ' बिसोरो जौफेनाय बायदि उनथिंसो फासयलाङो बाज्रे बाथो जाना। नाथाय दा बिनि आथिङा बिदि फुवारनाय जाबाय आरो बेखौ फुवारामाय नै बेबायदि आरो बेबायदि फुवारग्रा जाबाय। थ' बेखौ आङो दिनै लोगोफोरजों दोनहैनोसै आजादनो गन्द्रायावबो थांखानोसै आरो नै दानाखौबो लांखानोसै आरो बे बेरामि दाउ हामनायखौबो लोगोफोरजों दोनहैनोसै आरो लोगोफोर। माने दिनै ओरैबायदि माने फुंनि टाइमाव बिराद अखा हाबाय, ओमफ्राय दायो सान्दुं दुंदों। आं माने हा गिसिखायनो हगाराखै आरो थाब थाब सिआरडि जानो नागिरो लोगोफोर। बिनि थाखायनो हा गिसियाव आं हगाराखै। थ' दा अखा गादोब्लाबो एसे सान्दुं दुंदोंब्लाबो आं दाउखौ गन्द्रायावनो दोनदों। थ' आं बे हामनाय दाउखौबो गन्द्रायावनो दोननोसै। थांबाय मासे, बिराद उत्पात लोगोफोर। नै दिनैसो बेयो लोगोफोरजों थानो मोनसिगोन आरो दायो आदार होनि। बिराद रायखस होस्लाबनोनो होआ। एकदम माने ओरैबायदि खालामो। आयौ आथिङाव गाना सादो। होनोनो होआ, ओरैबायदि रायखस। मानो बिदि खालामो नोंसोरो? होगोन ना मोनजायो बिदि बाब फुङावसो होदो, फुङावसो माइ होदां, फुङावसो होदो। बिराद धुला लोगोफोर। आं दिनै दा दुगैखानोसै, खर' सर' सुगोन। बिनि थाखाय खर'आव खावखायाखै आरो मास्कबो लानायनि जाया। मालाबा बिदिनो खामानिनि माबायावनो थाब बावगारनानै हाबफैफ्लाङो, गगा मोननो नागिरो। माने इटासारि बाब मालाबाथ' एकदम थुमानि बारखांना होयो। बिराद बिसोर जोबना दोनबाथाय बिराद आदार जानो बिदि जायो। बिलाइ गोथां मोनजायाखैना, बिराद सिउ जादों। आं बिलाइ गोथांफोरखौ बेबायदिनो हायै होयो। भिडिअ लाबोनाय जायासै, माने बिलाइ होनायफोरखौ गोबां बिलाइ दाननानै होयो आं बिसोरनो खुन्थि खालामनानै।
मालाबा भिडिअ लाबोगोन नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं मा बिलाइ आदार होयो माने ओरैबायदि खालामो बिसोरो उत्पात बिराद दै लोङो दहायसो फर्टि होदोंमोन दा लोंजोबलायबाय आरो दैबो होनांगोन बिसोरनो नोंसोरो लोगोफोरा बुंदोंमोन फाननायखौ भिडिअ लाबो होननानै आङो दाखालि दाउखौ बे दाउलाफोरा बिराद खेबलायबाय थानायनि थाखाय 14 फानबाय आरो लोगोफोर आं न'आवबो मासे जानानै नायबाय बिराद टेस्टिखौनो मोनदो जानानै मोजां नांदो आरो आलासिबो फैदोंमोन नालाय बेनिखाय आङो मासे बुथारदोंमोन 1 केजि 1 पवा जानाय बे बिराद टेस्टि जादोंमोन लोगोफोर मोजाङानो जानो ओइ माने आंनि आदार होनाया सानजौफुनि आदार होनाया एसे दिनै देरि जाबाय आरो एसे देरि जानायनि थाखायनो बिसोरो नायलाय ओरैबायदि उत्पात मालाबा आथिङावबो गाजाफ्लांलायलाङो आंदों पापा ओइ माहाय साइड जा नोंसोरो सबानो मोनजागोन बेबायदि रानै होनांगौ जायो नङाबा सौखलाबायो गावसोरनो आदारखौ ओइ नायनाय मादि खेबलायलायदो आइथिं खिथानाय इमान खेबलायो बा उरला उरलि जालायनाय ओइ नोंसोर इथिं थांनाय आं नोंसोरखौ दे बेखिनियावनो जा खाथियावनो जा नोंसोर जानाय र' आरो दाब्बा मोनसे दं र' बेयावबो होना होनि नोंसोर आरामसे जा मोजांनो रे इमान उत्पात माने बिराद उत्पात बिसोरो दा रायखस दायो आं दै होनोसै ओरैबायदि दै लोङो लोगोफोर माने आसरित फोथायथावै दै लोंथारो बिनि थाखायनो जानांगौ एसे थाब देरो जोंनि न'नियाथ' बेबायदि दै लोङा लोगोफोर नै आं दहायसो बेफोर दाब्बायावहाय होलांजोबदोंमोन आरो एकदम गाज्रि खालामना दोनथारो गाज्रि सिङाव गाज्रिबाथाय होनो बोरैबा नाङो लोमजा जानोबो गियो आदारखौ सेलाय बेलाय जाखांनानै बिसोरो ओरैबायदि दै लोंगोन दै लोंनानै थैनाय बायदि साइसाव उन्दुनानै थागोन आरो सिनो माने थैबायसो सानगोन हथात नायफैयोब्ला माइखौ दिनैसो जादो बिसोरनो आङो सिगाङाव बेलेगाव बाहेरायाव जेब्ला माइखौ होदोंमोन होनबा जायाखैमोन खिन्थु दिनै फुङाव माइ होदोंमोन आङो ओरैबायदि जादो लोगोफोर बिराद मोजां मोनदों आं माइ बायना दोनदो माने दाउखौ जानाय नङा साननानै एसे माने टेनसन जादोंमोन आरो फैसा खरस जासिगोन माइ बायनानै होननानै सहैनांसिगोन ना बिनि उनावहाय नुबाय जे उखै हाबोनानै जुदि माइखौ होयोब्ला ओरैबायदि जायो दहाय आङो फुङाव 5 केजि माइ होदोंमोन 5 केजि माइखौ बिसोरो दसेयावनो जाखांदों आदार जायोब्लानो मोजां नाङो दै लोङोब्लानो मोजां नाङो मानोना आदार दै मोजां जायोब्ला दाउआ पुष्टि दङ मोजाङै दङ होननानै मिथिना मोनखायो रिजाल्टखौ बिनि थाखाय माने दाउआ आदार जायोब्ला दै लोङोब्ला बिराद मोजां मोनो आरो नङाब्ला एसे टेनसन जायो माने मा जागोन आदार जायाखै माबाफोर सिङाव जादों नामा होननानै आंबो गोदानसोना बारा मिन्थिस्लाबा जाखिनिखौ गाव माने मिन्थिनो एकदम सेस्था खालामनायनि गेजेरजोंसो मिन्थिदों लोगोफोर दै नांबावगोन र' दै लायबोनि लोगोफोर आदार होखांबाय बिराद गरम गोलोमदो आदार होखांबाय दै होखांबाय बिनिफ्राय नै दायो दाउफोराबो आदा आदि आं आदारखौ होनानै दैखौ होगौमानिनो आदारखौ जाखांबायानो बिराद रायखस जाफुदों
एकदम ओरैबायदि आदार जायो ओरैबायदि आदार जाखायो थ' होनानै बिराद मोजां नाङो आरो जानायनि थाखाय जायाबासो टेनसन जायो आं आदार जायोब्लानो बिराद मोजां मोनो गोसोखौ थ' लोगोफोर आं दिनैनि बे सानजौफुनि आदार होनायजों लोगोसे आंनि सिआरडि जानाय दाउ हामनायखौबो नोंथांमोननो दिन्थिबाय